So hello everyone, welcome back to my channel with another video. So आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननिसिम. So आसा खालामो माने नोंथांमोना जोबजासिम नायगोन आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन. अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, माने थाबै रोमान्टिक खालामनानै होदो. दिनै आं माने न'आवनो दं आरोना, जास्ट बानानै जेरावबो थाङाखै. ओमफ्राय न'आव खामानिफोरबो एसे दङ न'आव. दा मावहैनोसो थांनानै आं ओरैनो जास्ट बेरायनो फैदों. फोथारथिंजाय दैफोर जादोंना जायाखै बेखौ नायनो फैदोंमोन आं. ओमफ्राय दैया ओरैबायदि जायाखै, मैया हराव बार अखा बारदोंमोन नालाय बेखौ नायनो फैदों आं. माबा बिफां लाइफांफोर बायला बायदों नामा होननानै. बेबादि जेबो खहा जायाखै. बिदिबा नायलांबाय थादों मालाय भिडिअखौ. स' लेट्स गेट स्टार्टेड गाइस. बेखौ नुदों रायजोफोर नुवाखै? न' सायाव माने बिफां सायाव माने दंफां सायाव माने माबा खानानै दोनो आरो, बैसां खानानै दोनदों. बेयाव फैनानै जिरायफैयो आरोना मानसिफोरा एखमबा. जायगायाबो समायना, ओमफ्राय साया नांनायजों जाबजों बार खोलो खोलो बारनायजों बिराद गोजोन जिरायफैयो आरोना बे फैनानै. ओमफ्राय मैया हराव माने बार अखा बारदोंमोन नालाय, स' ओइ गामिथिंजाय हबाव बिफां बायदोंनो, बिफां गायनानै माने तारा जदोंनो आरोना. ओमफ्राय लाइनबो गैया दा. ओमफ्राय मबाइलाव चार्जबो गैया आंना, 30% नांना दङ. ओमफ्राय सानदों बेखौ भिडिअखौ फोजोबनो हागोन दिनै सानसे बेजोंनो. ओमफ्राय मबाइलखौ थुखाला जेनेबा ओमफ्राय सिमखौ नैबे गुबुन मोनसे मबाइलाव सोनानै लाखाबाय. बेजोंनो माने नाजागोन आरो आं दिनैनि सानसेनि ब्लगखौ शुट खालामनो. ओमफ्राय हाबाथ' जेनेबा मोजां जाबाय, ओमफ्राय हायाबाथ' उपाय गैला माथो खालामनो. बेजों सुदो. बेयाव माने बांद्राय मोजां उथिया आरोना, पिक्सार कुवालिटिया बे केमेराया एसे ल' कुवालिटि टाइपनि. नायलांबाय था, आं दा न'सिम थांग्रोनोसै. आंनि जायगाया बेनो. आं बेयाव फैनानै भिडिअनि माबाफोरखौ मा होनो बेखौ इन्ट्र'फोरखौ बानायफैयो. जायगाया बे माने बेस्ट आरोना, बेस्ट अफ दा बेस्ट बयनिख्रुइबो आंनि माने नोजोराव आरोना बेयाव आं फैयो. माने थासारियाबो जोबोद गोजोन, ओमफ्राय नुथायाबो गोजोन. ओमफ्राय एकदम गोजोन आरोना, पुरा सुपार प्लेजेन्ट. बेयाव माने एकदम मोजां जिरायग्राबो दंखायो आरोना. नैबे मोनाबिलि समफोराव नङाबा मा बेखौ सानजौफु समफोराव जेब्ला सान्दुं गोसा जायो माने बे समाव फैनानै बिराद जिरायफैनो बिराद मोजां आरोना. उन्दुलांलायो माने मेगना रोसो रोसो बोरैबा बुब्रुदलायोना आरो बिराद हिट आरोना. बेयाव नैबे जिरायग्राफोर दङ बरिया बिफां सिङाव आरामसे जिराय साया. ज' नायलांबाय था लोगोफोर, न'सिम थांग्रोनोसै आं दा. बिफां दाननायफोर ओइ दाख्लैनि बार अखाजों बायनाय मानाय बेफोर माने गोलैसिना दं आरोना, बेखौ दानस्रांहैनोसै. नायलांबाय था. डेन्जार हाग्रा बंग्रा टाइप नुखायोना जोंनि जायगाफोरखौ. ओरैबायदि डेन्जारखा नुनायाव, नाथाय सिङाव जेबो गैया दै. बिदि जेबो नङा, डेन्जारास नङा जेबो, जास्ट ओरैनो आरोना नुयोल'. स' गाइस दायो आङो माने ओंखारबोबाय आरोना नैबे न'आव बायनानै थानाय बिफांफोरनि थानायफोरखौ दानलाबायनोसै. माने बेखौ बायनायल' नङा, बे दाख्लै दानदोंमोन, थानायखौ दानदोंमोन माने सेथ्लायाव माने गोबां जानायखाय. स' बेखौनो आं दानसैनि नैबे बेखौ दाननानै लाग्रोनि आङो. ओमफ्राय उनथिंजायबो दङ बायनानै थानाय, माने थाइजौ बिफां फांसे दंमोन, बेयो माने थैदों आरोना. थैनानै ओमफ्राय बार बारनायाव बायलांदों. स' बेखौ आं दानस'नानै लाग्रोनोसै, उनाव उनथिं मावहैनोसै.
नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनब्ला अब्ला लाइक खालामदाबाव चेनेलखौ साबस्क्राइब खालामदाबाव कमेन्ट खालामदाबाव कमेन्टथ' खालामथार आरो चेनेलखौ साबस्क्राइब मास्ट बि साबस्क्राइबड दामानि बोथोरा ओरैबायदि गरम ना माने एकदम सान्दुं बारबो गैया माबो गैया ओरैबायदि डेन्जारास गरम माने हब हब नैबे माखासे दंबावोसो आरो बे माखा दाखालि बायनाय आरोना बेखौ दाननांगौ दा लामाथिंनो जासिगोन Guys, right now I am on the way to Bekhounw for a little reason. So आङो माने मोनसे फिसा खामानिनि थाखाय Bekhounw थांगासिनो दं आरोना so नायनांगौ नोंथांमोनहाबो थांगासिनो सोलोगो दायो आं न' फारसे मोनफैफिनबाय आरोना समनिफ्राय ओमफ्राय सान्दुङा बोरैबायदि गोसा माने बेरायनो गोसो जाया बिदि समाव ओमफ्राय सान्दुं गोसा दा टाइमाबो जाबाय दां 2:30 जाबाय दां दा ओमफ्राय दसे जिरायदों आरोना ओरैनो फेन सिङाव जिरायनानै आरो ओमफ्राय बिफां दानायाबो दानसिन दङ नालाय दसे जिरायनानै दानसै हैफिनसै नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोनाबो जोबजासिम नाय भिडिअखौ गाइस दायो आं उनथिंजाय फैलायबाय उनथिंजाय होख'लायनोसै आं दसे सम ओमफ्राय दसे समनि दानख'नानै माने दुगैनोसै आरोना बाबाय बाबाय सानबाय बेबायदिखौ बोथोराबो बिदिनो बालुखा स' नायलांदो
guys गरमाव बांद्राय आंबो बांद्राय मावथाबबाय थाला स' हालाबो दुगैग्रोनोसै ओरैबायदि गरम जाबाय माने ओंखाम उखैबाय एसे ओंखाम जाग्रोनोसै स' नायलांबाय था स' गाइस फाइनेलि समाव मोनालाय लांबाय आरोना ओंखाम जाखांनानै दसे उन्दुनानै साननायावनो माने उन्दुनानै थानायावनो उन्दुलांनानै बेसेबा गोबाव ओमफ्राय दा मोनालाय लांबाय स' भिडिअखौ माथो गोलाव खालामबावनो लोगो मोनगोन थाबैनो गोदान भिडिअजों लोगोसे स' टिल देन बाय बाय लोगोफोर